खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बे समाव बिटिसि राजखान्थिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दिनै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबहैबाय थामहिनबा जगदान जाहैबाय नंगौ बे समाव गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राजखान्थिनि फोथाराव आगान होगोनखौ लानानै गोबां नोंथांमोना ब्रेकिं निउज नुबोबाय नाथाय दिनै जोबथायाव दिनै उदालगुरि जिल्लानिफ्राय एबा उदालगुरिनि बानजायनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा प्रमद बर'नि नुजाथिनायजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि मैखोम बिथांमोननि बाहागो लानायाव दिनै दिपेन बर'जों लोगोसे गोबां मानि दैदेनगिरि गोबां मानि मेलेमजिबि सोद्रोमाफ्रा बे समाव एबा दैदेनगिरिफ्रा दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाबाय आरो दिनैनिफ्रायनो राजखान्थिनि फोथाराव आगान होसिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा जाबायदि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव बिसायख'थि गेलेनो लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ जाबायदि दैदेनलांनो थाखाय बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों जरदार होदों बे समाव नोंथांमोना भिजुएलनि गेजेरजों एक्सक्लुसिभ भिजुएलनि गेजेरजों नुखादों दि गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव लोब बरायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ दिनै उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि दैदेननायजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाबाय आरो बिथाङा 40 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि बिजाथि महरै इउपिपिएलनि जानानै बिथाङा फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव गेलेगोनखौ रोखा खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों।